खुलुमबायखा जतनो ताखु बुखु रनो सोशल मीडिया वो नुकमानी कायसा जागावो ओमपीदिगी बरै रक रंफ्रे जाखा बाक्सा सला रक बायहि ओमना नुगै सनाय खे बखा तंथगलिया खाबो थैयो खार बोरियावो जों जरायफ्रनि सिमिनो नुगै फायबो सिनि बुंबारानि सोसाइटी वो जों जला बोरै खरकसाते खरकसाना बरम रलायै पुख्रिबो थांसानो तुकुगलाय फायबो जराय दे सिख्ला सिख्ली दे कायजाक बरजाक अक्रा चाक्रा जतनो पुख्रि कायसावो जतनो बसकांगो न तुकुगै फायलाय जावो हांग्राय नक्सारो गो बोसरायफ्रनि सिमिनो सला बोरै थांसाखे तंगै माइमि सुंलायै हर आइलायै हांग्राय पालायलाय जावो वाइसाकासे वासकमाया जे सिनि सोसाइटी वबो चला रक बोरै रक न हायखे रंफ्रेनाय सालसाहि खरकसाते खरकसानो मकल हाया बाय नायमानि सिकरै आसक हायखे तंमानि सिनि सोसाइटी भायखे आसक सोसाइटी हाया गैपायला पारा आलका पारानि बर बायसा सिमा लायला के कोनो जागाव बै निजेनिबो साजक रकनो लगे रय रहो बनो निरक थां हाबा सिनि पाराव किसान नखार ओइ गलां थांलाय जारि आसक खे बिसास सालाय जाव बसि तिनि नि सालो खरकसाते खरकसा सिनियानो तो बाचिररि सिनि जाक न सासि बिसास सालाय मालिया आसक हाय कन्डिशन सिनि सोसाइटी ताबक सफायजा आसक खे रंफ्रेलाय माने सफ्रेलाय मेला केबो थांलाय सिनाय आरो रंफ्रेलाय सिनाय जे कोनो कायसा उत्सव ना केसि आरसे थाङै थाङै हायके रंफ्रेलाय माने जों नुगै दं अमसिनि तिप्रासा सोसाइटी वो फाथारनि उहाया सफाय माने न जों जत्तनो बालबाक्साखे माका सलाय सिनाय बाहायखे उ तंमुंनि जों यगै फायमानाय बनो मा साकथारलाय सिनाय हंके उ तंमुं हायानि लगे लगे तै कायसा तंमुं हाया जे बबाय बाक्सा में हाया बो हंके कम्युनिटी वाइज दफा वाइज अमुखलायले माने जे इ जमाटिया बरैनो देवर मासला रग्रं फ्रेला हापु देवर मा बरैनो जमाटिया सला रग्रं फ्रेला हापु रियांग बरैनो देवर मासला रग्रं फ्रेला हापु देवर मा बरैनो रियांग सला रग्रं फ्रेला अमता के कम्युनिटी वाइज सालाय माने अमनो सनाय फारय चाया हैसि बाक्सा बरैनो सयतान सला रग्रं फ्रेला हा अमसिसो सावानि नांनाय उ सयतान सला रग नाइतुगुई बरकनो शास्ति मावानि नांनाय हैसि अरो कम्युनिटी वाइज सालायै कम्युनिटी बायते कैसा कम्युनिटी न हाया वासग्रवै खा खेलायै अरो के तोतेने समाज बियांगले थांसिनायबा ना रफ्रे लायमानि कमिलायसिनाय उल्टा खरकसाते खरकसानो नाइसरे लायबानोसि फोरोंमानि क्लाय बुसिजाक सुचिजाक र तो बुसिउ अम हाया हि हायफानो लांफां सराय रक सिक्ला सप्रे साप्रे सराय रक न अमथायके सालांके बरकसनाय बखा हाया वासगै पायो जे ओ फायमा देबर मारक जमाटिया रन रफ्रेला फायदि जोंबो देबर मारक रफ्रेलासिनाय रियांग रक रफ्रेला फायदि रियांग रक न ए हायके जे वासक लाय माने फायनाय अमना जों मा कासनाय हानि बांगै पब्लिक रिप्रेजेंटेटिव रक पॉलिटिकल लीडरशिप तंनाय रक जारा मीडिया बाय कक सालाय जखन स्टेटमेंट रो नि रक अमता हायके कयजावो हायके कोनो समय ता सालाय जादि बरैनो खरकसा बरैनो गनै बरैनो बाक्सा सयतान चलाय रक रंफ्रेला हा उ सयतान चलाय रक न जों जोंनि समाजनि बातमा खलायनाय रंगै बरनो पानिशमेन्ट मारनाय अमनो जों जोंनि स्टेटमेन्ट अंगानि बाता ओके आसक सलाबाय बरै बरम रलायै तोरलाय माने जोंनि सोसाइटी व बरै रक न बुबेलाय के राइट्स दङ नगदे जाय माने सम्पत्ति गोबांमा बागलाय थानि रगबो जत जागानो बरै रगनि अधिकार जोंनि सोसाइटी व दङ हंके अमाय जागावो चलाबाय बरै खागलाया गरै जोंनि सोसाइटी व चलाबाय बरै खरकसाते खरकसानो बरम रलायै तोरलाय माने सोसाइटी व तिनि उ रंफ्रेलाय माने तंमुं सनाय खे चालिया जोंनि चराय खनाय सिक्ला सिक्ली रकनो जों मा बुजबनाय जे अमति हाया जोंनि समाजनि जाते जों कारिबै रय रखमानाय जात अमनो जों मा साकथारलायनाय हैसि सोरनो कयनाय कम्युनिटी वाइज ब जमातिया फु ब देबरमा फु ब रुपिनी फु ब हाय फु ब साय फु हि सालाया वै जों बाहायखे सिनि सोसाइटी न डेभलप मा खलायनाय हायानि यक मानाय सुदु रंफ्रे लायमानिया ड्रग्स बा आसक कुबुल जाक जतन ड्रग्स कुबुल लायो ड्रग्स नि बाङै खग लायो अमलायो फाल लायो बरक न रंफ्रे लाया नि वो बेसिको हंके थुं पारे आसक मनाक मां तंमानि वो और कम्युनिटी वाइज सालाय ति मनाक ता खलायबायसिदि जों जतन सिनि मं कायसासि हंके उ कायसा सिनि मंगो बाक्सा बा सयतान तंनाय बाक्सा कहा तंनाय हंके उ सयतान रक जारा रंफ्रेनाय जारा ड्रग्स जानाय बाहाय माने बरक न जों बाहाय के फोरोङै नामानो जे जायानो पानिशमेन्ट मारनाय ए पति हायके जोंनि सोसाइटी न बाहायके तैसा मोथांलाय मानो
bono no chong sakthar thai hambai